खुलुमबाय के प्रडाक्शन यूट्यूब चैनल बर' निउसनिफ्राय आं दिनै दुलाराय बाथौ धोरोम गौथुमनि गाहाय नेहाथारि बुदला दैमारि बिथांखौ लोगो मोननायनिफ्राय दिनै थैजासिम आं बिथांनि आंनि जा मिथिनाय बेनि बागै आं बुंथिनो नागिरदों। बिथाङा थारैनो गमामायैनो जाथिनि थाखाय बाथौ धोरोमनि थाखाय आरो समाजनि थाखाय नांथाबनानै बिथाङा दिनै जिउ खोमाना लानो गोनां जाहैबाय। थांनाय 2019 मायथाइनि 7 सेप्तेम्बर खालि बिथांनि जिउआ गोमायो। आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियावहाय बिथांनि जिउआ अरायबो आलो गोजोन थाथों बेखौ आं गुरैयै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबबाय आरो बिथांनि जा मावनो थानाय हाबाफारि रायजोनि थाखाय जाथिनि थाखाय बर' हारिनि थाखाय धोरोमनि थाखाय बेखौ अरायबो बिथाङा सोरगोनिफ्राय आलो गोजोनै जोंनो बोर सारस्रिहरो। बेनि थाखायनो आं बिथांनिसिम गुरै आरज थाबाय आफा बोराइ बाथौनि खाथियाव। लोगोसे बिथाङा जेरैबायदि मावनो थालांनाय हाबाफारि बे मावनो थालांनाय हाबाफारिखौ गासै रायजो राजा बर' जाथिया थारैनो गमामायैनो मावगोन बेखौ आं आसा फारिबाय। दायो खोथाया जाहैबाय बिथाङा हरखाबै प्रेसार स्ट्रक जानानै जे गुवाहाटी JNRCआव लांनो गोनां जादोंमोन। नाथाय गोबां नाजानानैब्लाबो बिथांखौ JNRCआवबो फाहामनो हायाखिसै। फोसाबाबो बिनि देहाखौ लाखिनो हायासै। बिथाङा हरखाबै जोंनि गेजेरनिफ्राय अराय समनि थाखाय बानजायलांबाय। थारै बिथांखौ आं लोगो मोनदोंमोन 1993 मायथाइयाव आरो बे 1993 मायथाइयाव लोगो मोननानै बिथाङा आंनो मोनसे गिलिर बिबान होदोंमोन। जाय बिबाना दरं डिस्ट्रिक्ट बोखावजायो उदालगुरि जिल्ला बै समनिनो लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिखौ बिथाङा आंनो गथायदोंमोन। बाथौ धोरोमनि लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिखौ बे समनिफ्रायनो आं बिथांखौ लोगो मोनबोदोंमोन। बिथाङा जाहैदों बुदला दैमारि जाय जोंखौ दिनै गारनानै अराय मोदै हुगार होबाय बर' जाथिखौ आरो आंखौ। दिनै आं बुंनांगोन बिथाङा थांना थानाय समाव जोंनि गेजेराव गोबां बर' माहारिनि खामानि मावलांदों आरो गोबां गावनि खामानिफोरखौ दोनथ'नानैबो बिथाङा मोजां खामानि मावलांनो आगान सुरदोंमोन। गावनि खामानिनि फारसे अरायबो साग्रिदमोन बिथाङा आरो बेबायदिनो गोबां बिथांनि जिउ जारिमिन दङ। आं बारा मोनथिबावा बिनि जिउ जारिमिन बेलायावहाय, थेवबो बिथाङा नारा नाथा नाजादोंमोन बाथौ धोरोमखौ फेहेरनाय फोसावनाय फोजोबनायनि बेलायावहाय। जाय समाव बाथौ धोरोमा सेरखाय बेरखाय जादोंमोन, जाय धोरोम होननानै मुगैजादोंमोन बाथौ धोरोमा, बै समाव फोसाबनायनि बेलायाव बिथाङा नारा नाथा बाहागो लाबोदोंमोन। जोंनि गेजेरनिफ्राय सासे लाइमोन सेंग्रा हिसाबै आरो बिथाङा आनडिभाइडेड बाय दरं उदालगुरि डिस्ट्रिक्ट दरं डिस्ट्रिक्टनि सासे लाइमोन आफादनि मावथि हिसाबै भाइस प्रेसिडेन्ट लेङाइ आफादगिरि जानानै बिथाङा बे आफादखौबो सालायबोदोंमोन। नाथाय दिनै दुखुनांथाव बर' माहारिनि गेजेराव दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। बिथाङा थांना थानाय समावहाय गोबां दुखुखौ नेवसिनानैब्लाबो बिथाङा रंजानाय बाजानायजों गोबां खामानि मावबोदोंमोन आरो बेबायदिनो बिथांखौ जे लोगो मोनदोंमोन, रायलायदोंमोन। दिनै नाथाय बिथांनि जिउआ जोंनि गेजेराव गैला, बिथांनि सोलेरा जोंनि गेजेराव गैला। अरायबो आं आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बिथांनि थि आत्माया जाहाथे सोरगोआव थाहैयो बेनि थाखायनो आं गोथारै आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबदों
आरोबाव बिथांनि जा मावनो लानाय हाबाफारि, बे मावनो लानाय हाबाफारिखौ आद्रा थानायखौ बिथाङा जाहाथे सोरगोनिफ्राय जोंनिसिम अराय गोथार बोर सारस्रिहरो, बिनिनो आं आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबबाय। आरो बिथाङा जोंजों जा थानाय समावहाय खामानि मावलांबाय, बेफोराव माब्लाबा गोरोन्थि बुंफ्लांदोंबो जानो हागौ बिथांखौ, नाथाय बे गोरोन्थि बुंनाय बा रागा जोंलायनाय बेफोरखौ जेबो सानामोन बिथाङा। बेबायदिनो आंनि जा मिथिनाय, आंजों थाफानाय हाबाफारि समावहाय जा खामानि मावदों, आं गोबां बुंनांगौमोन। दिनै बिथांनि दुखु दाहानि जा सहायलांबाय, जा सहायलांनानै बिथाङा जिउ गारनो गोनां जाहैबाय, बेवहाय गासै बर' जाथिनि मोनसे खहा होननानै आं सानो। आरो बिथाङा थारैनो थांनानै थानायमोनब्ला सारा मुलुगनाङैनो बिथांखौ सिनायनाय जाबायमोन आरो सारा मुलुगनाङैनो बिथाङा खामानि मावबोदोंमोन, मावगासिनोमोन आरो मावगासिनो थागौमोन, बेखौ आं सानो। दिनै बिथाङा रंजानाय मोनसे हाबाफारि, जेराव बिथांनि जा रंजानायनि गेजेरजों गावनि हारिनि सिनायथिखौबो होनो नाजादोंमोन, बेनिनो आं मोनसे भिडिअ' हगारनो सानदों। रायजो राजा नोंथांमोन अराय सम आफा इसोर बोराइ बाथौआ खुसियै बेबायदिनो बिथांखौ सोरगोफुरियाव लाखिथोंसै आरो जोंनो अरायबो बोर सारस्रिहरबाय थाथोंसै, बेखौ हास्थायनानै आं दिनैनि भिडिअ'खौ सुजुनाय जादों। गोजोन्थों।